सिगाङावनो आङो नोंथांमोननि बे गासै निउस चेनेलखौ खुलुमनाय हरग्रोबाय। दिनैनि बे दिना जोंनि बारग' भलन्टियार पस्ट थामहिनबा बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि जोनोमनि गोथार सान। बे सानाव जों दिनै जथुमलायदों। थांनाय बोसोर 2020 सननि 28 फेब्रुवारियाव जोंनि बे संगठनखौ जोङो दाफुंदोंमोन आरो दिनैनि दिनाव जों बोसोरसे जाबाय। आरो बे बोसोरसेयाव जोङो गोबां संगठननि हिसाबै जायफोर खामानि दंमोन बे खामानिखौ जों फोजोबबाय। गिबियावनो जोङो आनसलिकफोरखौ दाजेनदोंमोन, बेनि उनाव जिल्ला दाबाय जोङो, बेनि उनाव जोङो मेरु आफादखौबो दाबाय आरो बे मेरु आफादनि दिदोम आफादगिरिया आं मुस्रि सुबास बसुमतारियानो। आरो सरकारजोंबो जोङो गोबांबार मेम'रेन्डाम होदों आरो इलेक्सननि सिगाङावबो होदोंमोन आरो इलेक्सननि उनावबो जोङो बे सरकारजों जोङो मोजां मोनसे थासारि जों मोननो हादों। आरो थांनाय 25 फेब्रुवारियाव जोङो बे UPPL प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारनि चिफ प्रमद बर'जों जोङो सेक्रेटारियेट अफिसनि कनफारेन्स हलाव मोनसे जोंनि 8थि साथ्राब दिमाननि सायाव जों सावरायनो हादों। आरो गासै साथ्राब दिमाननि सायाव बे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा गोसो गुदुं आरो जोङो आसा खालामदों बे सरकारनिफ्राय जोङो जोंनि रिहेबिलिटेसननि गासै जाय दाबिफोर दङ बे दाबिखौ जोङो जाफुंहोनो हागोन होननानै जोंनि दिनैनि तारिखआव जोंनि बे अर्गानाइजेसना गोसो गोथौयै फोथायदों। जोङो बे निस्सय जों गावखौनो गाव सन्मान होलायनांगोन। जों जुदि गावखौनो गाव सन्मान होआबा गुबुन हारिया जोंखौ सन्मान होआ। जों बेनिखायनो आं आफादगिरि मुस्रि सुबास बसुमतारि जानानै गासै बर' हारिनि गौथुमफोरखौ आफादफोरखौ गिबियावनो आङो अल बड' स्टुडेन्ट इउनियन फरायसा आफादखौ खावलायनो नागिरदों बिथां दिपिन बर'खौ जे नोंथांमोना जोंनो बे जिथु बड'लेण्ड फाइटार बे सन्मानखौ जों मोनथावना नंगौना नङा। जुदि नंगौब्ला नोंथाङा थाबैनो जोंनो सावरायनांगौ आरो होनायनि बेब'स्थाखौ नोंथाङानो खालामनांगौ। बहुद बार खावलायदों आरो लोगो हमनो नाजादों। बिथाङा दा दसे आंजों खोनथाम सम होनानैबो बिथाङा आंजों लोगो हमाखै आरो दानायनि सिगाङावबो आं बिथांजों लोगो हमदों आरो दिनैनि बे गोथार सानावबो आं बिथांखौ खावलायदोंमोन गाहाय आलासि हिसाबै थानो, नाथाय खोब बेस्थ'नि थाखाय जानो हागौ बिथाङा आंजों लोगो हमाखै। थेवब्लाबो जों आसा खालामदों बिथाङा जों जा मावदोंमोन बे मावनायनि सन्मानखौ बिथाङा जोंनो होगोन ना होआ। जा बिसायख'थि सफैबाय थाबाय, बिसायख'थियाव नोंथांमोननि रुला माबायदि जागोन? जों सानदों बिसायख'थियाव जोंहा जिथु आइडिय'लजि मोनबा आइडिय'लजियाव जोङो बे राजनितिकआ जोंनि खामानि नङा, नाथाय मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय गुड गभार्नमेन्स जोंनो नांगोन। बेनिखायनो जोङो बबे जोंनि थाखाय मोजां जाय केन्डिडेटआ जोंनि थाखाय खामानि मावगोन बे केन्डिडेटखौ जोङो बे पेनेल बडि पार्टिफोरा पेनेल बडि दानायनि उनाव जों बिथांमोनखौ इन्डिभिजुवेल हिसाबै लोगो हमगोन आरो जुदि बिथांमोना जोंखौ इन्सुरेन्स होयोब्ला जोंनि गासै साथ्राब दिमानखौ मावफुंगोन होननानै पार्टि वाइसआव नङाब्लाबो केन्डिडेट वाइसआव जों बिथांमोनखौ देरहानायनि थाखाय बेब'स्थाखौ खालामनानै होगोन। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि खाथियाव आङो साबायखर हरबाय। बेसेबा गोबावनि उनाव एक्स भलन्टियार्स फर्स एस'सिएशननि दिनैनि बे कनभेनसनाव नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिथांमोनखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। गोजाम बाथ्राफोरखौ जोङो गोसोखांनानै जोंनि गोदोनि मुंख्लंफोर, गोदोनि बिर जोहोलावफोर जायफोर गुनिया जाबाय आरो दानि प्रेजेन्ट सिटुवेसनाव जों माबायदि थानांगौ बेफोरखौ सावरायनो थाखाय खावलायनायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथां एस'सिएशन भलन्टियार्स फर्स एस'सिएशननि दैदेनगिरिया बयखौबो आरो बे डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजा, पानेरि समस्तिनि रायजो राजा बयनिबो खाथियाव आङो खर' गंग्लायै साबायखर हरो। जिहेतु दायो बिसायख'थिया खाथियाव फैबाय, बेनिफ्राय माने कन्डाक्ट सोलिगोन। दा बे बेलायाव नैबे बारग' जिखिनि सोमावसारारि आफाद दङ, दा बे बेलायाव बिथांमोना माबायदि आवगायगोन होनना सानो? बिथांमोना थांनाय बिटिसि इलेक्सनावबोथ' मदद होखादों। गतिके इन प्रिन्सिपल नितिगत भाबै बिथांमोना एबारबो मदद होगोन आरो बिटिआरनि जेसेबां 12टा समस्तियाव बिजाथि फैगोन बे 12टा माने बियाबनि बिजाथिफोरखौ बिथांमोना देरहाहोनो थाखाय बिथांमोना थांखि लागोन आरो बिथांखौ आं खावलायो दा जोंनि जेसेबां दङ फैगौ बे इलेक्सनाव जोंनि जेसेबां जों केन्डिडेट होगोन बिथांखौ देरहासार होनांगौ होननानै आं खावलायो।
अब्लाबो नोंथांनि जिहेतु नोंथाङा गोबां सम माने गोबाव समनिफ्राय जोंनि नैबे बिटिआर हालामनि बा बिटिसि हालामनि जिथुनाखि थासारि बेखौ जिहेतु नोंथाङा नुबोबाय थादों दा बे बेलायाव देग्लायनि जि माने बिसायख'थि जागोन बेयो नोंथांनि सानखान्थि बायदिब्ला माबायदि जागोन होनना सानो बेथ' मोजां गोजोन थासारिनि गेजेरजों बारग'लांगोन आरो आंनि साननायाव जोंनि बिटिआरआ मोनसे दा गोहोम दङ अनेक बिहोमा होबाय मोनसे एकर्ड जारिमिनारि एकर्ड खालामनानै बे हिसाबै जों 12टा समस्थियाव 12टायाव जों देरहागोन होननानै आं सानो बेनिफ्राय सरकार दानायाव बिहोमा होगोन आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनि जिथु डाइनामिक बिथांमोननि जिथु डाइनामिजिम बिथांमोननि डाइनामिक जिथु लिडारशिप लानाय बिनि सायाव आंहा आस्था दङ ओंखायनो जोङो 12टायावबो जों देरहागोन होननानै आं सानो आरो आसामाव फैबाय थानाय दिसफोराव सरकारखौ जोङो एलायन्स हिसाबै क'लिसन गभर्नमेन्ट हिसाबै जोङो दानायाव जोङो मदद होनो हागोन आरो बे खाबुखौ जों मोनगोन होननानै आं सानो जोबनानै मार्ग जिहेतु माने सोमावसारारि भलुन्टियार्स माने जायखौ बुंदों दा बिथांमोना जिहेतु माने गोबाव सम माने सरकारनि जि माने अनसुंथाइ बेनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानो गोनां जाबाय दा बे बेलायाव बिटिआर सरकारनिसिम बेखौ गोजानाव थानो गोनां जानायखौ आं साना बिथांमोना जोंनि बिटिआरनि चिफजों क्ल'ज सावरायनाया मोजां हयथ' सावरायगासिनो दङ आरो जोंनि गोदान सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा बिटिआर सरकारा गोदोनि भलुन्टियार्स फर्सफोरखौ बावनो नाङा बिथांमोननोबो अनसुंथाइ होनांगौ बिथांमोननोबो जिउ दैदेननायाव थांनानै थानायनि खाबुखौ रां राहा मदद होनानै आगोल लांनांगौ होननानै आं खावलायो आरो बे एक्स भलुन्टियार फर्स एस'सिएशननिफ्राय गोदोनि जोहोलावफोर दा बे थांना थानाय बिथांमोनखौ बड'लेण्ड फाइटार्स होननानै मोनसे टाइटेल होनांगौ होननानै बुंदों बेखौ आं दिनै बेक्तिगत भाबै डिक्लेयार होदों आरो बेवहाय गोदान सरकाराबो बड'लेण्ड फाइटार्स हिसाबै बिथांमोनखौ मर्यादा होनांगौ उननि पर्यायनि माखासे फाइटार्सफोरखौबो बे गासैबो बड'लेण्ड फाइटार्सआनो जागोन होननानै आं सानो